नै जोंहा दिनै मैथाजों नाजों संनो नागिरदों। दा भिडिअखौ नोंथांमोना नायदो। दा नै सारायखौ जानबाय, थावखौ लुबाय, थावखौ होसनखांबाय, होसनखांनानै गासिखौबो थियारि लाबाय, सामब्राम, बानलु, हालदै, संख्रि गासिखौबो थियारि लाबाय। दा होसनबाय, होसननानै एसे खामस्रोहोनोसै, खामस्रोहोनानै जोंहा नाखौ होसनसै, सामब्रामखौ एसे खामहोग्रोबावनोसै। दा गासिखौबो होसनजोबनानै नाखौ होसनबाय। आयौ नाया जा बारथारदोंहाय, थैयाखैनो। नै दा नायावहाय संख्रि होसनबाय, बानलुखौबो होसनसै, एसे एरस्रोबाय नाखौ, हालदै होबाय, बानलु होबाय, बानलुखौ होजोबखांनानै एरनोसै, नै एरनानै जा गोथाव मोदोमबाय। नै दा नाया मोनहां जाबाय। नै दा बेखौ खांनानै दोनथ'बाय, खांनानै दा मैथा होसनसै, होसनबाय।